हायग्रा बड'सा बिथांनि गोसोखांथियाव उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारियाव आरो बिथांनि जोनोम गामि बे पानसिलियाव बिथांखौ फबनाय थावनियाव बोसोरफ्रोमबो बिथांखौ बिथांनि मुंख्लं सानखौ गोसोखांनानै आरो बिथांखौ सिबिनायनि असिला लानानै भारतनां हांख्रायजानाय बुलुर सना काप बादायलायनाय बेयाव खुंबोबाय थादों आरो देग्लाय 23थि बोसोर आरो बे 23थि बोसोरा दिनै 7-8-9 जानुवारि दाननि बोसोरफ्रोमबो जिहेतु जाखायो दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन दान्दिसे उनाव जोंनि भेरगाव महकुमानि एसडिअ सिभिल बिथाङा बेखेवनानै होफैगोन आरो बे गेलेनायाव देग्लाय जोङो मोन 8 हानजाखौ जों हांख्रायदों जोंहा गुजरात हारियाना इउपि गुजरात वेस्ट बेंगल मणिपुर आसामनिफ्राय जों आसाम पुलिस आरो आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो लकेलनि मोनसे हानजा खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन गासै मोन 8 हानजाखौ लानानै जों बे गेलेनायखौ खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों आरो 9 जानुवारि बिथांनि मुंख्लं सानखालि बिथांनि मुंख्लं सानखौ फालिनायजों लोगोसे बे जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बिथाङा फैनो थाखाय खोथा होदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो देग्लायनि बे जोबथा बादायलायनायखौ जों खुंनो होननानै आसा खालामनाय जादों।